आंनि थाखायबो बिबो राहुल स्टिल फट' केप स्टिल बुजियासै नामा बेनो नोंहालाय खुलुमहैला गोसथोनाय हिनजावखौ मोननायनि खुलुमहैयासै बिलिफां गोसथोनाय हिनजावखौ मोननायनि खुलुमहैयासै आं हिनजाव गैखाया आं गैया मबाइल 구마치 बारा सोरनि थाखाय लादो बेलाय बे आंनि थाखायसो मबाइल कभारखौ लायामोन आं ओमफ्राय मानसिफ्रा नोगोद बखियो थाखाय ओंखायनो लाना मबाइल कभार मानो बखिनांगौ माबा माबि होनलाबायना बखियो अ थ' गाखैगोन थ' गाखैगोन थ' थाबाय जावख'जोब्बाय गाखोलाबायनांसिगोनसो माजों आयौ हा गस्ला ड्रेसा मैला जाजोबगोनहाय अ थांसै र' नोगोरलिमोनरा हाब गाखोग्राया बेनो आयौ ओरैजायसो मोनगोन ओरैजाय हाब बोरै गाखोगोनसै बैजोंसो मोजां मोनो नै अ ओइजोंसो लामायानो गाखोनो जि खस्थ'खा आयौ मालाबानो गोजौआव गाखोना दंहैयो सासे हनै गेलेगासिनो Papa, tôi doing. Here doing. Iya juri. Doro. Ini iya juri nih. हैया ज' दे बैयाव गेलेनोसै Here doing. ओरै थादों थ' Here doing. मेला बिथिं ओरै थांगोन ब्रा 이거 뭔지 포스를 안 해. 나머지 이제 우리가 이제 질라면서 뭐야? नोंनि केमेरा लानाया हरिजोंसो थांनाय बायदि मोनबाय आङो नङा आं खावसे बिना बिदिनो थांखायो नङा नङालाय थांखायो मिथिखायो आं नों खेबनो रोंखाया ओरै नुसुजोबो मानसिफोरखौ सिदा लाब्रा नोङो सिदा लाब्रा मबाइलखौ मानि सिदा माने सिदाखा लेन्डस्केप बानायगासिनो ओके मोनसेबो जायाखै बे नाय अबेबा फारसे साइडथिं बारा फारसे साइडथिं खम बिदि जाजोबदों बे सिला खेबनो रोङा नै बिसोर खेबनो रोङा एक घन्टासो